लोगोफोर आङो मेम'रिसनि थाखाय मोननैसो भिडिअ शेयार खालामना दोननो नागिरदों आंनि इउटुबाव। लोगोफोर जा बिखुनजोआ बे बुहुमाव गैला आरोना, जोंखौ हथासनो गारा थांबाय। जों दा बे गैयैखाय दरसि आरोना, जेबो गोसोआ गोजोना आरोना। जोंनि न'खराव रावबो गैखायामोन, बिखुनजो आरो फिसाज्ला सानैल'सोमोन आरोना। बेनिखायनो गोसोआ बुहुद हामा नांदों आरोना। बे भिडिअआ लोगोफोर आं गुवाहाटियाव आइया मेडिकेलाव थानाय समाव आरोना, आइया सानब्रै थानानै थैदों आरोना मेडिकेलाव। जा दुखु लोगोफोर दाबो। आङो भिडिअखौ 10 दिन थानासो नै एगारबाय आरोना। आङो भिडिअ मबाइलखौनो आङो दांनो सोलाबाखै बारा। लोगोफोर मा बुंनो। अबेखौ लाबाय थायोमोन इयो? लाबाय थायोमोन खिन्थु आइया इखौ। गाबोन मोनसोयोमोन लानो। आरो पार्पल कालारनि दोङोमोन ना, इखौबो लाबाय थायोमोन इयो। इलाय गोजाफोरखौलाय मालाय दाना आरो गोजां बोथोर फैलाय सुइटारसो बायना लासिगोनलाय एडभान्सनो। बायोथ' र' फिसालाफोरानो सुइटार बायनो माबायनो फैसा होबाय थाखायोबा। नोंनि दाखालि थांनायफोरखौ बायनो दा नै। आरो लाखिगोन ना मालाय मा बुस्थु इफोरो? बे आर'नाइयाथ' बेनिल' कालारनि माबा साजाखो नुवाखै मा मोजां सुइटार बायना लादों बियो। सुना ला ini Eman gina ale dia mesti foto kali. Eman hormon lu sana. Ini gimana? Gila baik kok. Hai. माखासे आइनो हरनो जि जाबगासिनो आइनि दख'ना जिफोरखौ। आइयाथ' दाबो मोनफैयाखै, गुवाहाटिनिफ्रायनो मोनफैथ'वाखै दायो। जोङो रेडि खालामना दोनबाय आरोना आइनो मा हरगोन। जोंनिया मोनसे स्टाइल दंखायो गोथै सहखौ सावनो। आइनि फट' जों बिहामजो सानै फैलासार फैदोंमोन। दाबो जाना सिख्लायानो दङमोन आरोना। आङो फट'खौ शेयार खालामदों आरो मेरला फट' दङ आंनियाव। जा मोजां मोनो आरोना, जाया सिख्लामोन। जोंखौ हथासनो गारा थांबाय आरोना। बेयाव जों जा गारि गोदान लानायखौ मिथिखांदोंमोन। आइयासो दायथ' लायोमोन आरोना, गासै खामानि न'खरनि खामानिखौ जों दाबो रोङाखैमोन। जों अनलि फैसाल' होयोमोन, आइयानो गासै खामानिखौ दायथ' लायोमोन आरोना लोगोफोर। आइनि पिकचारफोरा बेनो आरोना। ओमफ्राय आङो गोथै सहखौ देखायनो हायासै। आङो लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअ'आ।